नै बेयो लोक्षि मन्दिर रे बिजिनि बिराद गिदिर जाखायो आरोना बेसो आरोना ओमफ्राय नै ओरै मिटिं सिटिंआव जे फिनदे ना आमार बर' गिता मम' जाग्रोसै आरोना दासो ना मा होनो ओमफ्राय जाखांना थांसै खल मोननै लाबाय आरो आंनि थाखाय ओमफ्राय दा गामसाया बिराद खम जानानै दं मैगंखौ लाबाय ओंखाम ओंख्रि संखांबाय बिजिनि सासे एक्ट्रेस ओंखारबावलसिगोनलै गोदाननो ना डाइरेक्ट नानिनि मोननै गान ओंखारग्रोसिगोन आरोना अनिल एक्टर आदा अनिल एक्टर रिलिज गोदान बिजाब फिन बरायफिनना थालायबाय गासैखौबो माने दिनै आं बिजिनियाव गस्ला बायनो फैदों आरोना हरबो जाबाय फैनाया मोनाबोखादों आरो ओमफ्राय दा गस्लाखौ लानोसै माने गस्ला लायैया बिराद गोबाव जाबाय आंना गस्लाफ्रा गोजाम जाजोब्बाय आरो ओमफ्राय आंजों नै जावसो दंफायो जाबाय ब्लगाव सिगां ब्लगाव ओंखारखांबायमोन नामा नोङो ओंखाराखै आंनाव ओंखारबायना जिखुनु हक लाग्रोसै ओमफ्राय देखायसै आरो नोंसोरनो बेसेबां प्राइसनि लानाय जायो आंनाथ' फैसाया बारा गैया गैनाया अब्लाबो नायनोसै र' मोनसे लाखांबाय लंपेन्ट ओमफ्राय दा गस्ला आरो लंपेन्ट लाबावगोन नामा मोजां माने एसे खम रेटफोराव मोनब्ला आरोना फैसा गैया नालाय आंहा दे बिजिनियावसो गस्ला बायफैदों मिथिबायना लखिफोरखौ बाद होनानै माने ओरैबादि रागा जोंसै आङो गस्लाफोरानो बारा थिखियालै आंनो मानोबा लखिफोरनिफ्रा दा बेखायनोथ' बिजिनियाव खम रेटफोरनिखौ लायनो नै बेयो लोक्षि मन्दिर रे बिजिनि बिराद गिदिर जाखायो आरोना बेनि जुनै बिराद मानसि लैहोर फैयो ओरैबादि आं फैदोंमोन ना बिजिनियाव दाखालि आं ब्लग बानायाखिसै खोमालै ना बानायदों ना माबा डिसक्रिपसनाव नाय ब्लग बानायदोंबा ओमफ्राय बेयाव बन्द'सो जाबायनो जायखिजाया र' अबेथिं दंबावो र' बायसो आरोना ओरैबादि गरम गस्लाफ्रा बेयाव स्टेन्डार्ड गोजा आरो बिजिनि टाउन बेखौ मा होनो एरियाखौ मा होनो टाउन एरिया पुलिस पइन्ट पुलिस पइन्टआ बेयाव होनो जायखिजाया र' गस्लाखौ नायग्रोनोसै नैबे सार्टखौ लाबाय आरोना माबा 899 899 फैसा आरो मोनसे माबा टि सार्ट लानोसै ब्लेक नै बहुत बरिया आरोना एक्टरफोर गानग्रा होननायसै यार प्राइसটো किमान प्राइसটো नाय यार प्राइस गैया प्राइस नायना यार प्राइस लिखानाय नै जावसुखौ लाफानाय बिसोर गस्ला नायग्राया बासिग्राया एक्टरफोरनिखौ बिसोर सेल्स माबा होयो बासिना होनो हायोनो बेनिखायनो लाफादों आरोना कलार थाखा दे आरो नङाबा अलप मोजां गरमाव हालायनो बाथाय खिन्थु ओइ जार्सि निसिना दाबल लास्टिं दे ওই যে এই যে লারিসা ওইটা আছে এগুলো কাপড় এটা আছে দে পুরা লাস্টিং দে তার মানে লাস্ট এখন হয় মানে ইউটিউব চ্যানেল আছে মানে হালে না ইনকা শুটিং করা কি করা প্রাইসগুলা কই দিছো কমতে হ্যাঁ RGB লোকাল কত দে র সাং র আহিম राउंड मॉडल एबला है पूरा दामी मॉडल ना ए बोगाटा ना लगे रे बढ़िया बोगाय मोजां बिना एक्टरफोर गानग्रा नुगोन नुआ नुहां होनदो लासो जासिगोन लोगोफोर टि सार्ट लाबावबाय आरोना नैबिदिखौ ओमफ्राय लाखांनानैथ' आंना केस गैया नालाय ओरैसो आरोना ओमफ्राय नै ओरैसो ओमफ्राय नै आदाया बिनिखौ लाबाय आरो नैजा सासे आदा दं लास्टखाय बले गासैबो नै दावसबाय जा ओमफ्राय मोननै लाखांबाय आरो लाबावगोन र' फाइनाल देखायथ'वा दा न'आव थांनासो देखायनोसै गानै जोब्बाय ना कि दाना बर' बुजिना ना बुजाय बर' बुजिबाय ना दे ना थेंक इउ फैबाय नालाय गामसा लांखानोसै आरो नै गामसा गोथांफोर निला মিটিং সিটিংত যে পিন্ধে না আমাৰ বড়কেইটা এনেকুৱা সৰু চাইজটা ডাঙৰ চাইজটা নহয় সৰু চাইজটা
दख'नाগুলা কিমান প্ৰাইছত আহে ৰে ইউটিউব আছে এই যে খুৰাৰ পৰা নিলো গামছা 2টা নিলা না পাছত দখনা দামটো কৈ দিয়ক খুৰা মানে 300 হে ৰাখিছে আৰু কিনা বহুত প্ৰাইস কমত পোৱা যায় আৰু কিনা এনে কি আছে ইয়াত দখনা বিলাক নামটো তোমাৰ ঘৰত বনোৱা দখনা বিলাক আছে এনে হাইস্ট দামটো কিমান আছে 15-16 হাজাৰৰ না ভাল আৰু কিনা এনে আৰু এনে মানে মিডল সিস্টেমত যদি ভাল লয় 5000 2000 মই মানে ঘৰৰ মইতো বেছি নাজানো না ইয়াৰ কাৰণে মই এই দাম কমৰ গুলিহে নিলো যদি লাগে নিজে আহি নিবা পাৰিব মই নাজানো না দোকানৰ কেনেকুৱা পিন্ধে কিনা নাপিন্ধে আজি ফাৰ্স্ট টাইম নহয় কিবা দোকানা কিনাটো গামছা দোকানা গামছাটো কিনিছো আগতে পাছত দোকানাটো কিনা নাছিল আজি প্ৰথম যাত্ৰা আৰু কিনা বিজনেছৰ নাম ৰাখিলো ঠিক আছে জানব লাগিব বিয়া কৰিলে তো লাগিব ন এটাই তো আংৰ দে খুৰা আহো তেনেহ'লে না দে এই যে এখানে আছে আৰু আমাৰ দাদা না খবৰ চবৰ কেনেকুৱা চেল পাতি কেনেকুৱা হয় এনে মোটামুটি আহে না বড়কেইটা আহে না বড়ৰে দোকান আৰু বড় নাই মানে কি না হয় দে আহো তেনেহ'লে नै लोगोफोरजों थांनोसै दायो ओमफ्राय न'आवसो अपेन खालामनानै नायनोसै ओमफ्राय बाय खालामसै दिनैनि भिडिअखौ ना मा होनो हरनि भिडिअ जाहैबाय आरो बिसोर जाथ'बा दा 7टासो जासिगोन नामा 7टा देखायो नै 7टा सिगां मम' जाग्रोसै आरोना दसे ना मा होनो ओमफ्राय जाखांना थांसै हरबो जाबाय दा 8टासो जाहैसिगोन थांगौ मागौ मानि 8टा बारगोन बादोंमोनदां बेनिफ्राय बेसेबां किल'मिटार जायो नोंसिनिया नङा 2 किल'मिटार बारगोन दां ना बारगोन नङा 2 किल'मिटार जायोनो ओरै घुरायना फैब्ला बारगोन खोमालै खोमा घुरायदोंना जों 3 जागोन आरो ना दावसोमनानै ओमफ्राय नै दा मम'खौ होबायनो नै बोरमानि सोरमानि सब आरो ना मोजां सावगोन आरो ना ओरैबादि जानोसै एबार थान्दानि गेजेराव बरिया मोनखादों आरो दे जादोलै होनबा ना जाग्रोसै आंबो जाग्रोसै आरो जानायखौ बडी दिखायनानै केमेरा खेबनो ना जानो जायो ना माबाखौ लोगोजों मा होयो आंथ' बायनो रोङा नालाय दख'नाफोरखौ एकदम दाम खमफोरनिसो लालाबायबाय प्राइसफोरा बारा नङा खमनि आरोना खिथाथ'ला आं लाखियो बिराद खमनिखाय नैबे मोननै लाबाय आरो आंनि थाखाय ओमफ्राय दा गामसाया बिराद खम जानानै दं न'आव मैखौ लाबाय आं दामबो खोथाखासै गामसाखौ लाजिनो लाब गैया मानो होनब्ला 100-120 गोरलै प्राइसा ओमफ्राय आरो दंबावो बे मा मोनबाय बे पेन जाहैदों आरोना माने पेन नङा गस्ला टि-सार्ट माबा दोनदों मोजां नामा मोजां ना जायखिजाया खम दामिसो दे इमान दाम नङा दामखौ देखायलाय खेबसे 800 नामा दाम गैया प्राइस गैया 800 जायखिजाया ओमफ्राय दा मा दंबावो माने बिजनि होननानैसो मोजां बिजनियाव लानाय जादों आरो बेयाव मोनथामसो मान दं बेयाव आंना बे फिसा आरोना बे माबाखौ लाबाय 150 बरियाखा आरोना दामजों माबाजों मिलिदों आरोना क्वालिटि मिलिदों मोननै बियो मोनसे ब्लेक मोनसे मा होनो बेखौ स्पाइ ग्रिन ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय नैबादि आरोना बेयो गोदानसो आरोना मानसिफोर मोजांथ' मोजां ना जाबाय ओमफ्राय गैला आरो माने फार्स्ट टाइम बायबाय आरोना बिजनियाव आरो बायबावगोन नायनि लास्टिंआ माबायदि जायो आरो लास्टिं जायोब्ला आं खोन्थाखागोन नेक्स्टआव भिडिअ बानायनानै ना मा हरबो जाबाय सौथ'नोसै बायबाय दं दे र' थायनानै दं जोङो नानि दं नै जा ओंखाम ओंख्रि संखांबाय होनो मेकआप एक्ट्रेस नालाय गावसोर मा खालामगासिनो नोङो सासेयासो साख्रियासो दंहैयो नालाय बिनि एक्टरा ओमफ्राय नायब्रा मोजांनो बादैखायनो बायला आं ब्लग लानो
आखाइ फोखारलै बिनि एक्ट्रेस मानसियानो मा जायो मोननै माने ओंखारसिगोन बिना माबाया मा होनो इयो ओइ इजा केमेरा मोनलाय मोजांनो नोंनिया मा मोननै ओंखारगोन एक्ट्रेस गान ना मा ओमफ्राय आरो मोनसेया आरो मोनसेया बिजिनि सासे एक्ट्रेस ओंखारबावलसिगोनलै गोदाननो ना ओसो सासे नोंखौ लागोनब्रा र' लागोन नै बिजिनि एक्ट्रेस ओंखारसिगोन रायजोफ्रा नायदोंब्ला सिनायनानै लाखादो रायजोफोरा माने बिनि भिडिअ ओंखारथारसिगोन बारा बावलिया आंनि डिसक्रिपसनाव मोनगोन मोनसे ब्लगाव बेयाव मोनथ'नाय नङा आरोना जायखिजाया थेवब्लाबो बै जों जि चेनेलाव जों नागारगोन बे चेनेलनि डिसक्रिपसनखौ बे गाहायाव होनानै दोननाय दं बेयाव क्लिक खालामदो नायदो आरोना जोंनि सिगांनि भिडिअफोरखौ आरोना सर्ट मुभि मोननैसो दं दोंनैसो ओमफ्राय बेयाव डाइरेक्ट नानिनि मोननै गान ओंखारग्रोसिगोन आरोना अनिल एक्टर आदा अनिल एक्टर रिलिज मा होनदों नानिया नै अननानैनो नोंथांमोना गोदान एक्ट्रेस दाना थाबैनो रिलिज जागोन बिदिनो आरो थाब रिलिज जाथोंसै ना थाब रिलिज जागोन डिसक्रिपसनाव मोनगोन टेनथाव दाखालाम आरो नैबे चेनेलखौ एडभान्स नायनोब्ला नायनानै थानो हागोन नैबे गाहायाव डिसक्रिपसनाव लिंकआव होनानै दोननाय दं आरोना रायजोफोर नायदो गाहायाव हाबनानै एसे खमसिन जाबाय नालाय लाइनबो बारा गैया गैनो बेयाव माने लाइन थांनानै दं ओमफ्राय बे सलारजोंसो जानानै दं आरो सलार लाइन माबा मा होनो नोंसा सलार ना मा मोनलाय इनभार्टार ओमफ्राय जिखुनु हक आं भिडिअखौ इयावनो फोजोबनाय खालामनोसै होनलायबाथाय हरबो जाबाय दिनैनि भिडिअ लासाबबाय हि बायनायखौ देखायसाबबाय आरोना बिजिनि एबारसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय गाबोन फुङाव थांसै आरोना बेनिफ्राय ओमफ्राय नङा हि बायनायखौ होनदों ओमफ्राय दा गाबोन थांसै आरो बिदिनो 9टा 10टासोआव ओंखारलांसै 9टासोआव थांनो मोनगोन ओमफ्राय एसे खामानि दं नालाय बिजिनियाव हि बायनोबा फै बिराद मोजां मोनो दाम खमावनो आरोना बेनिखायनो आंबो बायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं इयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर शेयार खालामदो आरो लाइक खालामदो आरो लोगोसे फुल नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय दै बाय